नै गारि गोदान लाबाय जोंहा नै हाग्रा गोजा आरोना लोगोफोर गोदो ससनसालिसोमोन आरोना बियो हे गाइस खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना आसा खालामो आंनि दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला लोगोफोर आं स्टार्ट खालामसै आरोना थ'दो नायलांबाय थादो आरोना थांसै लोगोफोर ना बोदो आरोना जोंहा आइमोना ना बोदो फुख्रियाव दङ फिसा फिसा दङ नैथि फैजोब्बाय नाया नै नाया नै लोगोफोर नाया ओरै फैजोब्बाय आरोना आं संनो लुगैलांबाय नै खनाथि लाबो खना नाया खारदै नै खनाथि लाबो मसलि दि बोखां दि फिसा जादो जेया फिसा जादो गुवार नांबावगौमोन नै थांग'जोब्बायसो नायानो नै ट्रेनानो फैलायबाय मा नायो सिलभार सिलभार मास खुरु नायानो देराखैना सिलभार गोजा सिलभारफोरा गेदेरासो जानो मोजां होनदो हाय फैनां मेल्ला बिदि दङ दै होनाया
दाउआबो दाबो थैयाखै बाला थैयाखै हां लाबाय दं दैया गुदुंखामोन आरोना अर गोमोरनानै गुसु जाफैनाय जादों लादोलै लादो दाउखौनो सैनाय लोगोफोर दाउआबो थैद्रायाखै दाबो no, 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 no. दै गुदुं संब्रबाबो थैबोलायाखै बाला मा दाउदैलाय थैबाय दा ओंखायनो थैनो सिथारबाबो थैयाखै जानो गोसो गैयामोन खोमा थैयाखै बिलाइलाङोलै थैनो गोसो गैयामोन खोमा बेसेरा दाउआ ini tahu ऐसे देखने ऐसे ini dia ini lebih pada daun siang kan first time saya nggak gini daun naik dan first time daun terakhir yang mudah apa mudah apa लोगोफोर बिलाहि नाखौ बिलाहिजों संनोसै आरोना ओमफ्राय नै दाउ लकेल अनला संगोन अनला फाख्रि होनोसै नाजों बिलाहि दादैनि फिसाजोबो फैगोन आरोना जोंहानाव ओंखाम जानो आं लिंहरदों Tahu juga layang Này on होनोसै लोगोफोर गोदौबाय
लोगोफोर दाउ लाइ अनला खारि मोजां जाखाबाय ओरैनो फैबाय नै गोदै गोथाव जाखाबाय दावराव थाबायनो थांसै आरोना जोंहा जाखांनानै दसे थाबायहैनोसै बेरायहैनोसै दसे लोगोफोर जाखांनानै दसे बेरायहैनोसै आरोना जाखांबाय दादैनि फिसाजो दसे बेरायहैनोसै जोंहा ओइथिं कलेज गोदानखौ नायहैनि नै लोगोफोर कलेज गोदान आरोना इयो हरिसिंगा होनदोंमोन आरोना आङो बानायहांबाय थानाय ओमफ्राय दायो एसे जाहांबाय ओमफ्राय दंबावो बहुद जानो गोनां जेबो जाथ'वाखै औ इयो माबा बानायग्रा अन्थाइ बाला माबाग्रा औ हाया इयाव गाखोयो नामा इयाव गाखोयो नामा ओइ गोलैगोन इयाव अन्थायाव गाखोनाङा बुजागोन ओइ मानसि दं गुवार आरोना लोगोफोर जायगाया नै बाउन्डारि बेखिनिया जों सिङाव हाबफैबाय आइथिंहाय कालार फोनबाय बोसोरसेनि उनाव फैबा आरो एसे कमप्लिट जालायसिगोन बरखा पुलिसा ओंखारबोबायनो ada uji kalian tambah kalau pun nak masang juga bapak yo kosong terus lagi yo kosong hei थांसै मोनाबाय ओलै नैथिंबो आरोना लोगोफोर दैसाया जिङावनो इथिंजाय बेखिनियाव दैसाया इथिं दं फाराव औ थांसै लोगोफोर मोनसे खोथा आरोना बे जायगायाहाय गोदो ससनसालिसोमोन आरोना दायो नै मा जाखो कलेजसो जाबाय गोजान जाबाय थांसै फै गोजान जाबाय लामाया थांसै ओरै ओंखारलांसै ओरैजाय लोगोफोर मोनाबाय आरोना जों फैनायाबो एसे मोनाखाबायमोन नालाय बेला जाखाबाय बेनो आरोना कलेज गोदान बानायनाया हरिसिंगानि डिग्री कलेज मा औ मोनाबाय जोंबो थांसै आरोना जों एसे मोनानासो फैखादों बिदिब्ला लोगोफोर जों थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना ओमफ्राय चेनेलावहाय सोरबाफोर गोदान नायदोब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय लोगोफोर बाबु खोमसि मोलेले नुजोब्बाय आरोना मोनानायखाय नै हाग्रा गोजा आरोना लोगोफोर गोदो ससनसालिसोमोन आरोना बेयो ओमफ्राय दायो कलेज जाजोब्बाय हाग्रा गोजा मोनायाव गिथावनासो फैदो मोनाबाय जाथारसै
मोजां जाजोबबासो बिथिं लामाया मोजां जासिगोन आरोना ओरैजाय लामाया बिथिं सिद्दा मोजां जासिगोन कलेजआ मोजां जाबा लामाया मोजां जासिगोन